सोंदो मा सोंनो गोसो माने आंनावहाय सोंनो हागोन। नोंथांखौ आङो कुइसन लानो लुबैदों। दा बेनो जाहैबाय नोंथाङा जि जोनोमावहाय हिन्दुमोन, दा हिन्दुनिफ्राय नोंथाङा खृष्टान कनभार्ट जाबाय। जाबाय। दा नोंथाङा खृष्टानखौ मोननानै नोंथाङा इसोरनिफ्राय मा बिजों नुबोखो, मा नोंथाङा इसोरनिफ्राय बेबायदिनो दर्शन मोनबोखो, आरो सिमाङाव नोंथांखौ इसोरा मा बुङा आरो मा बुङा इसोरा? नोंथाङा जे आंनावहाय सोंबाय मोजां बाथ्राखौनो सोंदों। दा सिगां आङो बे गिबि बयबो साख्रिबार नायग्रा नोंथांमोनखौबो आंनि गोसो गोरबो जिउजों आङो हामलायनाय जासिहरो। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला बे सोंनाय फिन्नायनि गेजेरावहाय लाइक आरो शेयार खालामनानै होदो, आरो लोगोसे नोंथांमोना सापर्ट खालामदो बे चेनेलावहाय। दा नोंथाङा जे सोंदों खोमसि फोथायथिनिफ्राय सोराङाव फैनाय समावहाय माबायदि मोनदों होननानै नोंथाङा सोंदों आंनावहाय। दा बे कुइसना गाज्रि नङा, मोजां कुइसन। दा आं जेब्ला थाखोसे आं फरायोमोन, गथा क्लास 1, बे समावहाय बे समाव खोमसियावहाय दंमोन आरो। खोमसि माने बिदिनो सोराङाव गैथ'वामोन, बा हिन्दुआवहाय दंमोन, आं खृष्टान हाबथ'वाखैमोन। ओमफ्राय दा बेयावहाय माने आं उन्दै समाव बिमा बिफाया बे समाव गोबां माने जौ लोङोमोन, जौ फाग्लामोन आरो आंनि बिफाया फादारा। दा बेखौ लानानैनो माने एसे गाज्रि जाद्रायबाय। माने समाजा, माने जों लागोनि समाज बा रायजो राजाफ्रा बेखौ सानखांनानैनो माने हिन्दुआव थायोब्ला जौ लोंनाया बारा जासिगोन साननानैहाय, ओंखायनो सोराङाव फैनाया अबेबा खृष्टानाव हाबोब्ला सोलायनाया फैसिगोन। माने खृष्टानावसो बिलकुल जौखौनो मोनलोंखाया, गाज्रि बाथ्रायानो मोनसेबो गैखाया। बेनिखायनो बे खारननि थाखायनो दा बेयावहाय खृष्टान हाबनाय जादों। ओमफ्राय दा दासिमबो बे खृष्टाना खृष्टान। दा बावहाय आङो जोबोद मोजां मोनदों। माने आं जेब्ला थाखोसेयाव आङो फरायनाय समाव, माने बे समावथ' जेबो मिथिया, माने बिमा बिफानि दैदेनजानायाव, आरो एसे उनावहाय बाद बाखि सावथाल दावराव जाना होबाय 1996 सनावहाय, 1996 सनाव। बे समाव खारनांबाय ओरै खासियाबारि, क'क्राझार डिस्ट्रिक्टनि बे खासियाबारियावहाय, माने बेयाव गोबां माने केम्प थानाय जादों। बेयावनो थानानैहाय माने जोङो फरायबाय, फरायबावनो जोङो देरबायबो, देरै जोङो दा बेबायदि बैसोआवहाय दङ। दा बेनिखायनो आङो माने मोजां मोनदों जोबोद। माने आङो सोराङाव फैनायनि थाखाय, दा इसोरखौ नाजावनो मोननायनि थाखाय। जुदि आं खोमसियाव थानाय मोनब्ला आङो इसोरखौ बेबायदि नाजावनो मोननाय नङामोन, आरो आं खुलुमनोबो मोननाय नङामोन, आर'जबो गाबनानै इसोरजों हान्थु खरायनानै आङो रायज्लायनोबो मोननाय नङामोन। दा बिनि थाखायनो आङो जोबोद माने आंनि थाखाय माने मखा होननानै आं सानना लायो। बे मखाया आंनि जोबोद माने मोजां। बेनिखायनो आङो साबायखर होननानै आङो साननानै लायो आरो। बेनिखायनो नोंथाङा आंनावहाय सोंबाय, दा मोजां कुइसनखौ सोंबाय नोंथाङा, माबायदि मोनदों माने खृष्टान जिबनाव फैनानै हिन्दुनिफ्राय खृष्टानाव हाबनानै माबायदि मोनदों होननानै नोंथाङा सोंनायखौ आं जोबोद माने बाख्नायदों, आरो आं मोजां मोनदों, आरो नोंथांजों इसोरा अरायसम माने लोगोसे थादों। अब्ला आङो दानिया भिडिअखौ आं बांद्राय गोलाव खालामनो सानैलाय, नोंथांनाव एसे सोंना लानोसै। दा नोंथाङाबो होदो, बे समा खेला गेलेजानायनि सम, एबा बे बुब्लिया जोंनि थाखाय जोबोद माने गोथार बुब्लिखाय, ओंखायनो समखौ आद्रि खालामालाबा, माने समखौ जोङो मोजाङै हगार हरनो थाखाय सना बायदि। बेनिखायनो बे सना बायदि समावहाय नोंथाङा माबायदि इसोरखौ नाजावदों, बेखौ नोंथाङा मोजाङै फोरमायदो। दा आंबो बेवहाय गोबां माने आङो बेबायदिनो गोबां इसोरखौ खुलुमनायावहाय बेबायदिनो आङो एबसेन्ट जाबोबाय। आङो बेबायदिनो इसोरखौ बेबायदिनो सिबिनांगौमोन, आङो फोथायनांगौमोन, प्रेयार खालामनांगौमोन। आंहा बेबायदिनो गिर्जा होननाय गैया, माबा मोनसे सुबिदा होननाय गैया नैबे मोदोमनि थाखाय। ओमफ्राय बिनिफ्राय आरोबाव गोबां सानो, गोसोआ नाना रोखोम सानो आरोखि। दा बेवहाय लोगोसे गाज्रि साननायफोर फैयो समावहाय। ओमफ्राय बेबायदिनो गाज्रिल' नङा, बिदिनो बबेबा समावहाय ददपा मोजांखौ सानो,
नै दसेनो गाज्रिखौ सानो आरो सानो सानो औ अब्ला बे बोथोरावहाय दा नै गोबां जों गसंथानांगौमोन औ गसंथानांगौमोन दा जोंनि इसोरादि गोबां जोंनो बिनो रोंब्ला नाजावनो रोंब्ला बेखौहाय जोङो बरायनो रोंब्ला बा सिबिनो रोंब्ला जों गोबां इसोरनिफ्राय बोरखौ लानो हायो हायो खिन्थु जोंनाव गोसोखांनाय गैया गोसोखांनाय गैया औ जोंनावहाय बिराद माने डाउन जालांबाय औ औ इसोरखौ खुलुमनायाव इसोरखौ सिबिनायाव औ गिर्जायाव हाबहैनायाव जोङो गोबां खम जाबाय मानि थाखाय बे मोदोमनि थाखाय दा जोङो बेबायदिनो जों बिसि सम जों बेबायदिनो फ्रि मोनसे जोङो इन्जय होननाया जोंनावहाय बेबायदिनो मानसिनावहाय जों गोबां थायो दा बेखौ जों एसे खम खालामनांगोन बिदिल' नङा जोङो गोबां बेबायदिनो मावथाय बुस्थुखौबो जों मावो औ मावथायखौबो जों मावनो नागिरो आरोखि बे जाहैबाय डेन्जारेस औ बे डेन्जारेसआव थाङोब्ला गोबां माने मानसिया हाखरावबो गरनो हागौ औ बबेजों मा नोंखौहाय जिथाना जमा दं बबेजों मा माबाना दङ बेखौ मानसिया हमथानो हाया औ जोंनाव एकमात्र बेल' मेन पार्पसआ जोंनिया बेल' इसोरखौल' जोङो जेब्लायबो जोङो लानो सिगाङाव दोननो हायोब्ला जोंनि थाखाय बेनो जोबथा गुन आरो बेनो जोंनि थाखाय बेनो भेलु औ बेनो आरो ओमफ्राय जोंहा बेबायदिनो गान खननायावबो जोङो बिराद डाउन जाबाय औ औ गान खननाय इसोरनि बाथ्रा जों रायलायनाय जोंनाव निस्सय जोंनावहाय माने खृष्टान लाइफआव जोंनाव इसोरनि बाथ्रा सावरायनाय रायलायनाया जोंनाव कम्पालसारि जोंनाव थालांनांगौ दा बेफोरबो जोंनावहाय गोबां जोंनाव डाउन जाबाय दा नायगिरि नोंथांमोनखौबो आङो गोबां बेबायदिनो आङो माबा होनो सानदों बा रिभाइस खालामनो सानदों दा नोंथांमोना जोंनि बे खुगायाव जे नोंथांमोना बुंनाय खोनादों नुदों दा नोंथांमोनाबो जोंनिफ्राय सोलोङो दा जेन' जोंनि बै सिगांनि केरेक्टारफोरखौ दासानहर जोङो मोजाङाव जों चेन्जिङाव जोङो फैनो थाखायसो जों रायलायदों औ दा रायलायनायजों बा लेक्सार खोनासंनायजों औ बेफोरखौहाय जोङो नुयोब्ला जोङो चेन्जिं होननायावहाय जोङो फैयो दा आं गोबांखौ बुंनो सानलिया आंनि मेन पार्पसआ दा बेनो आरोखि हामबायसै बा थेंक इउ सो माच बयबो नायगिरि नोंथांमोनखौबो माने खुलुमनाय जासिहरबाय गोजोन्थों गोजोन्थों नोंथां